उदांस्रि सानावनो गसाइगावनि फाख्रिगुरि गामिनि बाख्नायथाव हाबाफारि। गामिनि 275 नखरफोरा खौसेयै फालिदों 77थि उदांस्रि सान। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फाख्रिगुरि गामियाव दिनैनि 77थि उदांस्रि सानखौ महरगोनां आरो गाबगोनाङै फालिनायखौ नुनो मोन्दों। बोसोरफ्रोमबो फालिबोनानै देग्लाय 9थि खेब गामि नाङैनो गाजा गोमजायै फालिदों उदांस्रि सान। मख'नो गोनांदि गामिनि नखरसेबो एरैनो थायालासे बाहागो लायो उदांस्रि सान फालिनायाव। थांनाय मेट्रिक आरो जौसिन फरायसालिनि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे मान बिलाइ गथायो बानजाय आफादा। लोगोसे गामिनिनो गासै 6 जोलुर हानजाया बाहागो लादों हाबाफारियाव आरो मोसानाय बेन्ड पार्टिनि दामनायजों गोमसार होदों फाख्रिगुरि गामिनि 77थि उदांस्रि सान फालिनायखौ। बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय दुंख्रावनाय गरमखौ नेवसिनानै जोलुर बादायलायनायखौ नायनानै गोजोनग्लायनाय फोरमायदों ओनसोलनि सुबुंफोरा। खेलाया मोजां जादों, गल थांसिगोन एसेयाव लोरिबाय मोजां जादों दे। बला दाबखाफारानि आथिङाव दङ, सिख्रिपारा मोनबाय, बला दाबखाफारा मोनफिनबाय। दिनै 15 आगस्ट 2023 बे हाबाफारियाव जोंहा गोबां बोसोरफ्रोमबो बेबायदिनो फाख्रिगुरि हिमालयान क्लाब काम लाइब्रेरि बियो गोबां हाबाफारि लानानै बे सेलेब्रेसनखौ खालामबाय थादों। दिनैसिम गासै 9थि जाबोबाय। बेयाव गोबांथार जोंनि फरायनाय लाइमोन गथ'फोरखौ लानानै दिनै फाख्रिगुरि हिमालयान क्लाब काम लाइब्रेरिया मोनसे हाबाफारि आखायाव लादों। बिथांमोननि फरायनाय, बिथांमोननि गासैबो बेबादिनो बिथिंखौ नोजोर होनानै जों बिथांमोनखौ बे प्रग्रामनि गेजेरजों बरायनाय जायो। लोगोसे बिथांमोननि गासैबो केरियार दानायनि मोनसे थांखि लानानै जों बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों। बेजों लोगोसे जोङो बे हाबाफारियावनो जोङो बोसोरफ्रोमबो बेबादिनो फुटबल बादायलायनाय खेलाखौ होनाय जायो। गासै 6था टीम जोङो बे खेलाखौहाय जोङो होनाय जायो। बेजों लोगोसे जोंनि बे गाहाय थांखिया बेनो, जोंनि फाख्रिगुरि हिमालयान क्लाब काम लाइब्रेरिया जोंनि फरायसुला फरायसुलिखौ लानानै जोंनि गामिनि मोजांनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे एसेनोसै। बे भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि फाख्रिगुरि हिमालयान क्लाब काम लाइब्रेरिया बे रंजानाय बे सानावहाय बेबायदि मोनसे मोजां आयजन खालामदों। बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो जोंनि गामिनि नखरफ्रोमबो खमैबो 275 नखरफ्रा बेयाव गोबांथार बाहागो लादों आरो बिथांमोना गासिबो न'आव थायाखै, गासिबो जोंखौ सापर्ट खालामनानै जोंनि बे फिल्डआव फैनानै बिसोर बे रंजाथाइ हाबाफारियाव बाहागो लादों। उन्दै गेदेर गासिबो बाहागो लादों। बिसेसकरि जोंनि देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ नोजोर बोनानै बिथांमोननि भबिसतआ इयुनाव जाहाथे जौगालांबाय थायो बिथांमोनखौ नोजोर बोनानै बयबो बाहागो लादों। बुंनो थाङोब्ला दिनै मोनसे गिदिर मेला बायदि दिनै जोंनि बे फाख्रिगुरि गामियाव बे मोनसे रंजाथाइ सानखौ जोङो फालिनाय जादों।